শ্রেষ্ঠ পার্টি বিজেপি পার্টি आं आजिबो सावो ताबुबो सावो नरक साबधान दे समय दंसनि साबधान दे आंनि आखाइ भेजाल लायनाय के बड़ा फुराया करग्रा के बड़ा फुराया कर गट साग्रा तिप्रासा बीजेपी नाय नाय भी दं बरमराबो बोसोक तिप्रासा बीजेपी दं नाय नाय फैदे बस कांगो सुदर चुरा समयर अपेक्षा एडिसी दखल खायनाय बीजेपी केबा तंगारि माया हानि जेसेपुरा फायदो मोदी जी पार्टी प्रोफेसर डॉक्टर सान मनीषा जी नेतृत्व से सरकार चलित पार्टी बीजेपी ने क्या बका सुनिया दाम पर्यंत क्या बका सुन मांगला सुदर चुरा चुरा को सुनाय आबाद माने खाजाना दाबो गायबो हुंसं दिनै बेलाय दंखबो चिनि फुंसाय चिनि बरनो मुक्ति मारिनाय चिनि बरनो हामग्राय मारिनाय चिनि बरनो एकमात्र हामग्राय मानो এই বিজেপি পার্টি ছাড়া চিনি বরনো কেবো হামগ্রায় মায়া দফানি মুঙ্গাই জাতিनि मुंगाय ओ दफा ओ जाति মানে मोकलनि मुक्ति क्रायै दफाना केबो हामग्राय माया एकमात्र बीजेपी सिमिचे चिनि दफाना हामग्राय मानो एकमात्र बीजेपी चिनि प्रसापति राना शिक्षारि मानो धिखारि मानो लामारि मानो तुइरि मानो जतनि मानो चिनि जेजरा अखर फाइबायखा शेष संखा अखरतै नायदुङै कुलमालिया चिनि এই তাবু এডিসিনি যারা চালক করে না যারা তীব্রমা খারাপ বিদেगा जो सकेगा बीजेपी सकेगा कोनो ढिमैया बरो इमोशन में कोनो कामिया बीजेपी जेटा सावो मो खायो प्रोफेसर डॉक्टर मनीषा जे सावो मनि 10 गुण बेसि खायो जों बिनि लगिनो मातंनाय बिनि यागनो प्रोफेसर डॉक्टर मनीषा नि यागनो जों मारागिनाय राजीव पटासी यागनो मारागिनाय बिपिन देबबर्मानि यागनो मारागिनाय चिनि देबबर्मा चिनि जत चिनि टाइटेल 19 दफानो जदि बांचिनि माका एकमात्र बीजेपी बांचिनि मन खजनता बक्ते बुंसो एबो बांचिनि माया जों दिनै समय मा थांनाय जारा मानदाय फुलेनफोरनि जारा भोटार जारा चिनि लिडार समय मा थांनाय 18 नि सिमिन जे जों 18 नि सिगां जे परिश्रम खायमाने मनि डबल परिश्रम खायनाय चिनि बरकटर मन जों मुक्ति मारिनाय चिनि बरकटर आबाद माने खाजानि ताखौ गाय बुंसो चिनि मुख्यमंत्री जनप्रिय मुख्यमंत्री ताव गाहाम सानाय तिप्रासानि जे हामग्रायनो साखायतो जे पेकेज रहमा साखायतो जों साबाया खाजानि ताखौ गाय बुंसो तिप्रासानि बागै जों जत नगरमा थानाय जतनो बीजेपी मा सानाय बीजेपी नि आइडियोलॉजी मा फोरोंनाय मुख्यमंत्री चिनि बाजिदान खायदों जों जत नग थाङै चिनि मोदी जिनि कक नुनो जों मा पिरनाय खाजानि ताखौ गाय बुंसो नरक जतनो साइमांगना आबाद माने इसुदिन जों बसकांगो चिनि एडीसी नि जारा ताखौ बुखुनो एकमात्र मुक्ति मानो चिनि बीजेपी सारा कोनो उपाय करे जों जत चिनि जारा चिनि ताखौ बुखु ताखौ बीजेपी जारा खायाखौ जों बर बुजनाय बीजेपी सारा चिनि प्रसारण क्या उन्नति नि माया चिनि प्रसापति रमेश ताकरि ने नांगाय एकमात्र बीजेपी नि मानो चिनि लामा काहामरि मानो बीजेपी नक काहामरि मानो बीजेपी तुइरि मानो बीजेपी शिक्षाधिकारी माने बीजेपी स्कूल कॉलेज माने बीजेपी ये बड़ी माया खाजानि ताखौ गाय बुंसो आबादा जों दिनै बेलाय चिनि खातम थाखा चिनि बिसि खोताला जोंनो गासैबो नायबाबो आसुइ साक्सेस जोंनिया चिनि बिपिन देबबर्मानि चाइतो मंगबाय जेबेबा सामुंतान दङबो सारा त्रिपुरा राज्यआव चिनि बर'नि बागै हामग्राय खायनायनि बागै चिनि प्रोफेसर डॉक्टर मनीषा जी चिनि राजीव पटासी जेबे सामुंतान दङ चिनि बर'नि बागै बसकांगा चिनि प्रसारक जों मुक्ति मोननाय बसकांगा चिनि एडीसी 26 फाइमानि परे चिनि एडीसी जेबेबा दुर्नीति दंमोन जों जतनो आशा दिख्लायनाय जों एडीसी नि हिसाब साननाय एडीसी जों डेभलपमेन्ट जे रां माने जों हिसाब साननाय डेपुटेसन होनाय बसकांगा जों भियो गया बेले हामबाय जत प्रसारक नि नक नखौ
गाहाम ब्रह्म दंफाङाव बिसिकताल' जतन नगमक मुनिमुं दंफां जतन नगक खुसि दंफां आरो सामुंग पाइका जतन हामबाय जतन खुलुमबाय